Hello, logoफोर नै जोङो साम' लांनो फैदों साम' नै दायो हाजोनिफ्राय ओंखारख्लायनोसै जों दहाय फैनायाव हाजोआव गेलेलायदोंमोन नै लामायानो गैयाहाय लोगोफोर नै हाजो ओंखारख्लायनायखौ देखायनोसै मोजाङै थाबाय गोलैगोन नै हाजो ओंखारख्लायनाया सेन्देलाबो स्लिप जायोहाय आयौ नै माबायदि गानांगौ आयौ गैलालै गेलेबा आयौ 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 हाजोआ नै साम'खौ देखायलायसै साम'आ नै साम' गोलाव नै साम' गोलाव संनानै जाहैनोसै संनानै जानायखौबो लाबोनोसै नै बेसर बागाना बेसर बागान नै हाजोखौ गाखोना फैबाय जों बैजोंनो होलांबाय जोङो ओरैनो ओरै गयबा औवा बारिनि हाजो नै ओइ जाबाय कफि बिलाइ चाइनिस कफि नै बिमा फिसानो होबाय जों लायनाया लोगोफोर नै लाइ बिलाइआ जि मोजां मोजांखा मालायनि बागानखौनो लालाबायबाय आं नै ओइयो जाहैबाय जोंनि स्कुल बे गथ'फोरनि स्कुला खिथु उनथिं जेबो होयाखै खिथु उनथिं जेबो होयाखै मालाय आयु दुन्दिया गोरलै गोरलैयानो आगेथिं जि सुन्दर नुखायो दुन्दियाया नै मालाय इयावनो दुन्दिया एसे इयावनो मुला लाइ नै आरो बेयाव लाफा फोबावदोंसो नै बेयो नै बे टमेटर फिसा फिसा आरो मोनसे दंबावो नै मुदुफुल बिफांबो दंबावोसो इयावनो हनै आरो इयावबो बेबायदि एसे जायगायावनो माबायदि गायनानै जायो मालाय डिमापुराव थानाया गामिनि बायदिथ' नङा नै जाबाय बे चाइनिस नै बे जाबाय चाइनिस कफि चाइनानि कफि बिलाइ होनना मालाय ओइथिं गायदों बरियाखा हनै मैगं बागाना मालाय माबायदि डिमापुराव थानाया माबायदि जायगा फिसायावनो गायनानै जायो नै लोगोफोर बेयावनो सबबो दं लाइबो दं मुलाबो दं कफि बिलाइबो दं टमेटरबो दं अनेक किसिमनि दं आरोना लोगोफोर आरो नै बै नुहुरनाया स्कुस बिफां आरोना लोगोफोर एसेल' जायगायावनो माबायदि गायनानै जादों नै मालाय लोगोफोर बेबायदिनो गायनानै जानांगौ नै बे जाबाय जोंनि कल'निनि फोथारबारि आरो नैबेयावबो दङ माबा लाव बागान फान्थाव बिलाथिया नै आयौ फान्थाव बिलाथि बागाना फिसा फान्थाव बिलाथि फिसा जागोन दुमासै नालाय नै लाव दंफां नै लाव फिथाइया थायहांदों ओइलाय हनै दिंदां लाव फिथाइ थाइसे मोनसे दं गिदिर ओइलाय थाइसे थायदों बिफाङाथ' बारा गिदिरानो नङा मालायनि बागानखौनो देखायलाबायबाय आं लोगोफोरनो मालायनि बागानबाबो माथो जानो माबायदि खालामनानै जायो बेबायदिनो गायनानै जाब्ला मोनजायो आरोना लोगोफोर नै लोगोफोरजोंबो साम' लायनानै फैदोंमोन बै गोजौआव दा साम' लायनायखौ साम'नि भिडिअ लाबोबावनोसै आं लोगोफोर जायफ्रा मोजां मोनो नायलांबावदो आरो बे भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनदोंबा लाइक कमेन्ट साबस्क्राइबखौ खालामनो दाबाव आरोना लोगोफोर सिगाङावनो बेखौ होनखानांगौखा दिनैनि भिडिअआ बेनोसै लोगोफोर थांनाय मानायखौथ' होआसै आङो दा थांनानै फैनायखौ दिनै दिनाबो नै माबायदि दोमैलुथार दिनानो थान्दा दिनैनि वेदारा
जि मोजांथार नै आइया गाबथालाबाय सैमायाबो बेनोसै मोजां मोनोबा भिडिअखौ लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव बाय बाय